खुलुमबाय खुलुमबाय सेथियावनो आङो दिनै नोंथांखौहाय जोंनि बे आर'नाइ खौरां चेनेलाव नोंथांखौ बरायना लाग्रोयो आरो फिन खेबसे खुलुमबाय बे समाव आं दिनै नोंथांजों माखासे मोगा-मोगि जिखिनि लानो सानदों दिनै नोंथाङा सासे नैबे दोंस्रि समष्टिनि सासे एक्जिस्टिं बिपिएफनि दोलोनिफ्राय सासे एमसिएलए महरैनो दाबो नारा-नाथा नोंथांनि समष्टियाव जुजिबोगासिनो दङ दा बेजों लोगोसे आं दाख्लै बावैनो जिखिनि साननैसो सिगां जिखिनि बेयावहाय जोंनि बिटिआर बा बिटिसिनि ओनसोलाव जिखिनि एक्सटेनसन जादोंमोन टटेल 81टा गामिनिफ्राय 60टा गामि हाबसनदोंमोन दा बेनि बेलायाव नोंथांमोन दाख्लैबो थांदोंमोन जिखिनि खबर लानो बेनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? खुलुमबाय साफ्रोमबो आर'नाइ खौरांनि गासै रादाबगिरि बिथांमोननिसिम आरो आर'नाइ खौरां न'खरनिसिम आरो मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिम जे नंगौ नोंथाङा जि बाथ्राखौ दिनै आंनि गेजेराव मोनसे सोंथि दैखांदों बे मासनि जुन मासनि 25 खालार खालि जोङो गहपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्ट जायफोर गामिफ्रा दिनै 60टा गामिया बे बिटिसिआव सोसनजाबाय बेबायदि हिसाबै जोंहा धनस्रि समष्टि रौता समष्टि आरो हरिसिंगा समष्टि बे मोनथाम समष्टियाव जितु बे 60टा गामिखौ सोसनजोबना होनायलाय जितु जोङो मोनसे राजनिति दल हिसाबै जों इलेक्सन गेलेग्रा हिसाबै आरो फैबाय थानाय दिनाव 6 सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जितु बिटिसि इलेक्सनाव आं सासे धनस्रि समष्टिनि बिजाथि हिसाबै जितु जागोन बा गेलेगोन बेहाय जोंहा रायजो राजानि खाथियाव थांनानै आङो सावरायहैदों आरो भटखौ आं रायजोनि खाथियाव जितु बिहैदों रायजो राजाफोरनिफ्राय जितु मोनसे हेफाजाब मदद आरो अननाय आं लुबैदों बे हिसाबै आं थांदों दा बेहाय बाथ्राया जाहैदों बेखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दानि बर्तमान सरकाराव थानाय इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जि बाथ्राफोरखौ माने बुंनो नागिरदों जे बिपिएफआ बे थांनोनो मोना बिपिएफआव थांनानै भट बिनो मोना गोबां रोखोमनि खोथा बिथांमोना बुंनो नागिरदों आरो बे बाथ्राया माने बेसेबां हांबिदानिक बेसेबां माने कनस्टिटिउसनेलि खोथाखौ बुंदों बिथांमोना सासे राजनितियाव थानाय दैदेनगिरि व्यक्तिया बेबायदि खुगायाव बुंनो समाया मानोना बिथांमोना बुजिनांगौ बयहाबो अधिकार थायो नोंथांमोनाबो बिहै नोंथांमोनाबो बिहा बुंनांगौ दरखार गैया मानोना जोंनो हांबिदानिक बे अधिकारखौ होखादों जिहेतु आरो जेराव बिथांमोना ओरैबायदि बुंनो नागिरदों जे आङो फ्रेश मोसाहारि आंहालायनो बेहाय खुनु माने कन्ट्रिबिउसन गैया मा जुक्तिजों बिथांमोना बेखौ बुंनो नाथाय जों नुनो मोनदों दिनै नोंथांनि समष्टियावबो माखासे गामिफ्रा सोसनजादों दिनै बेराफारसे नायोबा दिनै नोंथाङाबो राइट्स दङ मानो होनबा नोंथांनि समष्टियाव जिखिनि हाबदों बाट एन्टायरलि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दारावहाय जों नुनो मोनदों मोनथाम समष्टियाव हाबदों बेबायदि नोंथां सासे बिजाथि महरै नोंथाङाबो राइट्स दङ बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बेथ' हांबिदानिक भाबै जों होखानाय अधिकार ना बेहायथ' आंल' नङा गुबुन दलाबो थांगोन बेहाय गुबुन दलाबो थांगोन जे बिथांमोननि थाखाय रिजार्भ खालामना दोनाखैना बिथांमोननो रिजार्भ खालामना दोनाखै नंखायनो बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों बेखौ मालाय बिजिरगोन रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव जों बारा नोजोर होनानै बिथांमोनजों जोङो जुक्ति तर्क होनो सानाखै मानोना जितु अधिकारा जितु हांबिदानिक भाबै जितु जोंनो अधिकार होदों हांबिदानिक भाबै जोंनो जितु राइट्स होदों जों बेखौथ' मोनखानांगोन ना बेहायथ' खुनु बिथांमोननि बुंनाय मथे सोलिया नाथाय जों नुनो मोनोमोन ससियेल मिडियायावहाय दिनै बिथांमोननि जिखिनि कनसेप्ट माखासे बेयावहाय समष्टिसो जानाय खोथामोन समष्टि गासै 60टा समष्टि जानायनि खोथा दंमोन बाट जों नुनो मोनो दानि माखासे गामि सोसननायसो दा माखासे गामि सोसनजानायाव मोनिफोरनि थाखाय माबाफोर बुंगोन नामा सारा बे समाव? ना माने दुखुनांथावना बाथ्रा जे माखासे गामिया हाबबाय माखासे गामिया थालांबाय जानो नाङामोन बिदि जों लुगैनाया बिदि नङामोन ओंखायनो दिनै 60टा गामिखौल' दिनै सोसनबाय माने बिथांमोना बुंदों जे माखासे समाव बै गामिखौ जों सोसनगोन जोंथ' बुंगोन सोसन अबभियासलि जोंनो सोसनजोबनांगौ मोननांगौ बिथांमोनाबो मानो बिथांमोनाबो एखेलेगे आन्दोलन खालायदों बिथांमोनाबो बिटिसिनि सिङाव थानो लुगैयो ओंखायनो दिनै बिथांमोना जि बाथ्रा बुंदों माने बारा मिनिं गैया आरो ओंखायनो बिथांमोननि आं बे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों जे बिथांमोना 60टा समष्टि जानांगौआव 60टा गामि सोबाय ना बिथांमोना बिनिफ्राय दायथ' गैला नामा आं सानो बिथांमोनाव दायथ' दंबावो मानोना बिथांमोना सुक्ति दिनै बिथांमोनजों आंहा रायज्लायना लाबाय इउपिपिएल हिसाबै आंहा बेहाय बुंनांगौ जेबो दरखार गैया बिथांमोना बे हाद्रि सारनाय राजनितिखौ बुंखागोन दायथ'आ जोंहा दङ दायथ'आ दिनै दुलाराय फरायसा आफादा दङ दायथ'आ दङ बिदि मोनब्रै फेक्सना माने बे सुक्तिखारि बिथांमोना दायथ' दं बे गामिफोरखौ सोसननानै मोजाङै फुल फ्लेजेड माने बिथांमोननो पावार होनायनि खोथा दङ बिथांमोना फुल फ्लेजेड माने बे खेमथाखौ होनायनि खोथा दङ नाथाय जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव माखासे जिखिनि गामिफ्रा 60टा गामि सोसनजादों दानि बिथांमोना माखासे समष्टि जाजानायखौ लुबैदोंमोन जाजानायजों लुबैसे दा जिखिनि
नोंथांनि समस्थियावबो हाबबाय माखासे दिनै बेबायदिनो गोबां हरसिंगा समस्थियाव हाबबाय थिग बेबायदिनो रौता समस्थियाव हाबबाय बिथांमोना बुङो जों गोबां गोजाननिफ्राय जों दिनै मोनसे अफिसियेल खामानिब्ला जों गोबां गोजान फैनांगोन होनना बुंदों दा बेनि बेलायावबो दिनै नोंथाङाबो दिनै सासे अपोजिशन पार्टिनि जानानैबो प्रेसिडेन्ट एमसिएल जानानैबो दिनै नोंथाङा माबा बुंनो सानो नामा नोंथाङाबो दिनै माखासे गामि हाबसन जाबाय नाथाय नोंथांनि केम्पिंनि बेलायावबो माबाफोर नङा बेथ' बिराद खस्थ' मोनगोन बेथ' सैथो खोथा दिनै नोङो गहपुरनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोनाय लोगो लोगो माखासे अफिसियेलि खामानि मावनो थाखाय गोबां खस्थ' मोनगोन बिथांमोना बेखौ जों मोरैहाय माबायदिहाय माने बिथांमोननो सहज भाबे गोरलै भाबे बिथांमोननो बे सुबिदाखौ होनो हागोन बेखौसो जों दायथ' लानांगोन ना बयबो जाय दिनै गभर्नमेन्टआव फैयो दायथ' लानांगोन आरो बिथांमोननो जों मोनसे बिपिएफ स्टेटआ जोंहा क्लियारखा बिथांमोननो आलादायै समस्ति जानांगोन आलादायै बिथांमोना माने बिसिडिसि जानांगोन आलादायै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे माने प्रभिजननि गेजेरजों जितु बिथांमोननि हा हुनि खोथा दं मोजां मोनसे सार्केल बा मोजां मोनसे साब डिभिजन खालायनानै बिथांमोननो राजनितिक बेबस्था बा माने एडमिनिस्ट्रेटिभ बेबस्थाखौ जों खालायना होनांगोन आरो ओंखायनो बिथांमोननि बायदि जोङो जानला मोनला गोदाव सोराव खोथा बुङा बिथांमोन बायदि जों इमोसनलि जाया इमोसनेलि जों बेबायदि खामानिखौ मावनो सानाखै जोंहा मोनसे सिस्टेम दङ बिपिएफआ जितु 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायबाय 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनानै माखासे गोबां माने साब डिभिजन बानायबाय गोबां मोनसे सार्केल बानायबाय गोबां बिसिडिसि बानायबाय माखासे समस्ति बानायबाय दा बेबायदि एक्सपिरियेन्स थानाय हिसाबै खामानि मावनो थाखाय गोरलै जागोन आरो ओंखायनो दिनै बिथांमोना एक्सपिरियेन्स गैयिनि थाखायनो इउपिपिएल गभर्नमेन्टआव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे एक्सपिरियेन्स गैयिनि थाखायनो बिथांमोना दिनै समस्ति बानायनांगौआ माने गामिसो सोसनबाय आरो 60टा गामिसो सोसनबाय दा ओंखायनो दिनै बिथांमोना मोनसे गोरायै मोनसे डाटा होदोंमोन आङो बेहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे फरायथिनानै होनो नागिरदों आङो मोनसे बिथांमोननि गेजेराव मोनसे स्पष्ट सोंदोंमोन जे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जितु 60टा गामि सोसनबाय बेहाय मोनसे आं कुइसन लाबोदों प्रमद बर'निसिम मोनसे कुइसन लाबोदोंमोन एसेम्ब्लियाव माने थांनाय माने 2025 नि जानाय एसेम्ब्लियावखौ मोनसे कुइसन लाबोदोंमोन बिथांमोना मोनसे फिननाय होदों सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सोसननाय 60टा गामिनि सुबुंफोरखौ बबे माने कन्स्टिट्युएन्सियाव भट होनो मोनगोन बिनि थि फारिलाइखौ गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेहाय बिथांमोना बेबायदि होननानै दायथ'खौ एरायना थाबाय दा खस्थ' होदों जुदि बेखौ बिथांमोना बिदि बुंथायलाय जेराव नोङो सक्तियावनो दंखायो 60टा समस्ति बानायनांगौ बे 60टा समस्ति मोनसे मानो आलादा बानायनांगौ बेनि बेलायाव नोंथां मोनसे सोंनो सानो 60टा बानायनो हाया मोनसे समस्तिखौ गोदान बानायनो हायोमोन बिथांमोना जुदि बिटिआर रेकर्डआव दङमोनब्ला बे बिटिआर रेकर्ड थानाय बुस्थुखौ दिनै 60टा समस्तिखौ 60टा भिलेज खालामबाय दा बेनि मेन उद्देश्य माबाफोर दं नामा होनना सानामोन नोंथाङा मावफुंनो हायाखै मावनो हायिनि थाखायनो बिथांमोना मानसि रायजो राजाफोरखौ जिबायदि खालायनो नागिरदों बे उनावसो बिनि रिजाल्टआ मोनगोन ना ओंखायनो दिनै थांनाय 2025 नि 26 तारिखआव 26 एप्रिलाव 2025 मायथाइनि 26 एप्रिलाव जानाय एसेम्ब्लियाव आं सोंनाय मोनसे कुइसन बियो जों लुगैनाया समस्ति जानांगौमोन ओमफ्राय बिथांमोना मा खालायदों सोसनबाय दा गासै 60टा गामियाव मोनथाम समस्तियाव दिनै बिथांमोना सोसनदों आरो दा ओंखायनो बिथांमोननि फेइलर माखासे गामिखौ सोसनबावनो हायासैलाय एखे सोसन 60टा गामि नङा गासिबो हानायसिम सोसनजोबनांगौमोन जों लुगैनाया बिसो आरो ओंखायनो दिनै जोङो बिपिएफआ जों कमप्रमाइज खालाया होनबाय थानाय कारना बे माखासे जायफोर थालांदों बेखौबो बिथांमोननि गामिखौ सोसननाय दायथ'खौ जों बयबो लानांगोन आरो दा बेजों लोगोसे दिनै नोंथांनि माखासे आं दायो नोंथां समस्तिनि बेराफारसे आं दायो सोंनो थांगासिनो नोंथांनाव बे जिखिनि एक्सटेनसन जाबाय नोंथां समस्तियावबो हाबबाय थिग बेबायदिनो दिनै फैबाय थानाय बिसायख'थियावहायो माबाफोर गोहोम बा एफेक्टआव गोलैगोन होननानै नोंथाङा नुहुरदों नामा नोंनि समस्तियाव नङा जोंनियाव आंनियावथ' एफेक्ट इसेबां जाया मानो आंहा मोनसे बिसास दं मानो बिसास दं जे जोङो थांनाय जितु इलेक्सननि रिजाल्टफ्रानो जोंखौ फोरमायगोन आंनि समस्तियाव गासै फिसा फिसा सुबुं हारि माहारिफोर दङ बे गासै 12टा सुबुं माहारिफोर दङ बिनि गेजेराव दिनै जोङो सुबुं अनजिमाखौ नायनानै जोङो गासै जोङो 75,000 भटार्स दं दासिमहालागै आरो दनसे समस्तियाव 75,000निबो एसे बारा जोंनि माने दनसे समस्तियाव दं बेहाय जोङो 2020 जितु बिसायख'थि जाबाय बेहाय आंनो देरहानो हादों 2021 आव माने एमएलए इलेक्सन जादों बेहायबो सरान बर' बिथाङा देरहादों 2025 आव जोङो बिपिएफ जानानै गेलेदों जोङो मंगलदै बा दरं आरो मंगलदै समस्तिनिफ्राय जोङो माने जोङो हमना ला बे समाव जोङो केन्डिडेट होदोंब्लाबो जोङो जेनदों जानो हागौ खिन्थु आं दनसे समस्तियाव जेनाखै
दनसे समस्यायाव जोङो इन्डियानि बिथांमोना माने बिसादि दंमोन दिल्ली सयकिया आंनि दनसे समस्थियाव बिसोर 21,000 नि एसे बारा मोनदों जोंहाथ' 25,000निबो बारा मोनदोंना दा बेनो फोरमान दा नंखायनो दिनै बेहाय माखासे बेसेबां गामि हाबगोन बा बेसेबां माने भटार्स हाबगोन बेखौ उननि समावसो नुगोन नंखायनो गहपुर हालामनि माखासे जायफोर गामि दिनै दनसे समस्यायाव गोलैबाय राजनितिकबाबो बिथांमोनाव बिराद कनसियास बिटिसिआव सोर सरकार फैगोन आरो सोरजों थायोबा लाब जागोन माबायदि खामानि माबायदि बाहागो राजनितियाव बाहागो लायोब्ला जोङो मोजां खामानि खाबु मोनगोन बिथांमोना मोनथिखायो नंखायनो बिथांमोना बुंबाबो जानाय नङा माखासे सोंथि खालामसांबावनो दिनै नोंथांनावहाय बेजों लोगोसे जों दिनै नुनो मोनदों माखासे जिखिनि नोंथांमोननि 17 बोसोर आरो दानि एक्जिस्टिं इउपिपिएल सरकार जिखिनि 5 बोसोराव हाबनो आगान होबाय आरो जोबनो थांगासिनो दङ थिग बेबायदिनो कम्पेयार खालामबाय थायोब्ला 17 बोसोरखौ नोंथांमोनखौ कुनु बर' हारिनि जेबो सेन्टिमेन्ट गैया मात्र ड्राग्स जुवाजों दिन थाङोबाय होनना बुंदों थिग बेबायदिनो इउपिपिएल सरकार एक्जिस्टिंआव मोनसे प्रभाब गोलैबाय थादों जिखिनि बेवहाय हानि जेंना जाबाय थादों जिखिनि बेयाव आदानिनो जिखिनि पावार टार्मिनेल प्रजेक्ट रायजोफोरा बेखौ लुबैयाखै दे जोंनो बे हाखौ जों एगारा होननानै नाथाय जों बेराफारसे नुनो मोनदों माखासे बर' हारिफ्रा उन्नति जानांगौ होननानै कम्पानि सोदोबनि थाखाय प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों कि जानांगोन जोंनि बे मोनसे माखासे जोंनि बर' आइ आफा रायजो राजाफोरनि सुबिदाजों मोनसे होनोसो थांगासिनो होनना बुंदों दा नोंथाङा बेनि बेलायाव माबाफोर बुंनो सानो नामा नङा 17 बोसोराव बिपिएफखौ मावाखै होनना बुङोब्ला बे बुंग्राया एसे गावखौनो सोदांना लाथों मानोना बिपिएफआ 17 बोसोराव मावाखै होननायनि सिगां गावखौनो फार्स्ट कुइसन खालामना लाग्रोदों 17 बोसोरनि सिगां जोंहा मा दंमोन जों आन्दोलननिफ्राय फैनाय मानसि आन्दोलननि बेकग्राउन्डआव फैनाय मानसि आन्दोलन साफ्रोमबो बर'फ्रा आन्दोलन खालायनाय मानसि सेक्युर आनसेक्युरनि बेलायाव बे दिनैनि थारिखआव बिटिसि मोनखांनायनि उनावसो दिनै बर'फ्रा जौगानायनि लामायाव फैदोंना आरो बिटिसि मोनखांनायनि उनावसो दिनै हाग्रामाया सरकार खुंनायनि उनावसो गोबां लाइमोनफ्रा दिनै साख्रि मोनदों गोबां कलेजफोर दिनै जादों गोबां माने इउनिभारसिटि गायसन जादों दा बेबायदि गोबां धरननि सुबिदा मोनदों मानसिफ्रा दा सेक्युर आनसेक्युरनि बेलायाव नोंथाङा माबाफोर बुंनो सानो बिटिसिनि समावहाय मा सेक्युरमोन इउपिपिएलनि सरकाराव आनसेक्युर सेक्युर डिफरेन्सखौहाय नंखायनो बुंनो नागिरदों जेब्ला गभर्नमेन्ट बिपिएफआ सालायदोंमोन बे साफ्रोमबो बर'फ्रा सेक्युरेटमोन आरो बर'ल' नङा गुबुन हारिफ्राबो सेक्युरेटमोन आरो बे माने पुरा माने मोजाङै मोनथाय बिथांमोननि माने दायित्वखौ बिथांमोना लाना रुजुनानै खामानि मावदोंमोन नोंथांमोननि जेब्ला बिपिएफ सरकार थायोमोन बै समाव एभिक्सन बेफोरबायदि नोंथांमोननि समाव जादों नामा बेखौथ' आं मा बुंनो रायजो राजानो फिनना होगोन जोंथ' एभिक्सन खालायाखै हासो होनो नागिरदों मोजां मोनसे सुबिदा खालायना होदों दा दिनै प्रमद बर' फैनायनि उननिफ्राय गिनाय मोनसे फैदों बिथांमोना फेरेंगायाव अपेनलि बुङो रन्जित बसुमतारी बिथाङा माखासे नाम दांगि बिथांमोना जायफोर दिनै सरकारि हायाव अबैधभाबे दिनै बे थानानै दङ बिथांमोनखौ एभेक्सन खालायनाय जागोन बिथांमोनखौ उच्चेद खालायनाय जागोन होनना बुंबाय थादों मानोना दिनै जों बुंगोन बर'फ्रा जि हायाव रायजो जादों सोरबा हाग्रायाव रायजो जादों सोरबा सरकारि हायाव रायजो जादों बर'फोरना दिनैसिमबो प्राय मेक्सिमाम हायानो माने सरकारा बिनो माने जुरिब खालायनानै होआखै सरकारि हायावनो दिनै रायजो जाना दङ ओंखायनो दिनै नुनो मोनदों फटबट जरायाव रायजो जानाय माखासे बर'फोरनि जिथु दिनै बे आदानिनो हा होनानै 3600 बिघाखौ दिनै बिथांमोना माने जबरदस्ति माने खम माने आदानिनो होनो नागिरदों बेफोरनो मोनसे गिनाय मोनसे लाबोदोंना जोंनि गेजेराव नाथाय जों नुनो मोनदों गोबाङानो जोंनि बर' पपुलेसननि मेजरिटि बांदों आरो बांदों थिग बेबायदिनो बांनायजों लोगोसे गोबां हानि बिथानि खोथा फैयो थिग बेबायदिनो दिनै अब्ला जोंनि मेजरिटिया बांदों हाया खमायनो थांबाय थादों बेबायदिनो नोंथाङा माबाफोर नोजोर नुहुरदों नामा नङा जेब्ला गभर्नमेन्टआव फैयो माने सुबुं अनजिमाया जेब्ला बारायो सुबुं अनजिमा बारायनाय लोगो लोगो बै सुबुंफोरनि थाखाय गभर्नमेन्टआ थांना थानायनि थाखाय राहा लामा खालायना होनांगोन बिथांमोना हंसाफोरनि थाखाय मोजां दायित्व लानांगोन हाया जि दं बेनो दंखायो बिनि गेजेरावनो जायफ्रा दिनै मोनसे बेबस्था जायफ्रा जायनि दखलाव दङ जायनो हा होथावना जायहा हा मोनथावना बे मानसिफोरनो दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ दायित्व लानानै हाखौ होनांगोन आरो दिनै बिथांमोननि माने थांना थानायनि थाखाय माखासे सुबिदा खालायना होनांगोन नंखायनो दिनै नुदों दिनैनि थारिखआव बेहाय जि नुदों बे बिटिसिनि सुबुं माहारिफोरा मोजां सुबिदा मोनैनि थाखायनो सिगां बिटिसिआव समाव गभर्नमेन्ट सालायनाय दिनाव गोबां मानसिफ्रा दिनै बिटिसिनि सुबुंफ्रा दिनै दिल्ली मुम्बाइ बेंगलराव जिबायदि खामानि मावहैदोंमोन बिथांमोना दिनै फैनानै गोबां सुबिदा मोनदों जायनि बेलायाव बिथांमोना मोजां न' लुनो हादों मोजां न'खर सालायनो हादों गोबां साख्रि बाख्रि मोजां माने बेफार बानिज्य खालायनो हादों दिनै बे बर्तमान इउपिपिएल सरकार सालायनायनि उनाव गोबां मानसिफ्रा दिनै बाहेरायावसो खारनो हमदों इभेन जोंनि माखासे मानसिफ्रा माखासे जायफोर दिनै आन्दोलनकारि बिथांमोना दिनै हाजिरा मुजिरा मावनानै ससियेल मिडियानि गेजेरजों दुखुजों बिथांमोना फोरमायबाय थादों जे दिनै जेबो होनो हायासै जोंनो
जेबो मावनो हायासै सुक्तियाव थाखानाय दफाफोरखौबो दिनै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनो हायासै सुक्तियावनो स्पष्टयै रोखा रोखा लिरनानै होखानाय दं नैबे आं नोंथांमोननो एसे बुंफोरनानै होनो सानदों जे माखासे रायजो राजाफ्रा क्लियार जाथारनांगोन जाहाथे नङाब्ला बेखौ लानानै गोनो गोथो जायो आं बेहायबो मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे एनडिबि नि आं स्पेशली एनडिबि खौ बुंनो नागिरबाय माने 9 नम्बर दफायाव लिरनाय दंखायो जे एनडिबि नि माखासे रिहेबिलिटेसन होनांगोन आरो जायहा साख्रि लानो हानाय बैसो दं जायहा एलिजिबल बे मानसिफोरनो दिनै साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन आरो बे पारामिलिटारियाव बर' लाइमोनफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनायनि खोथा बुंदोंमोन दिनै बेखौ बिथांमोना मावफुंनो हायासै 1500 कोटि थाखाखौथ' लाबोनो हाखायासै बिथांमोना आरो नैबे माखासे एनडिबि नि सेंग्राफोरखौ रिहेबिलिटेसन होनायनि खोथा बिथांमोना नाथाय बेनि बेलायावहाय प्रमद सारा बुंबाय थादों दि बेनि बेलायाव सोब खामानियानो हावरा दावरा जाया लासैसो जालाङो होनना बुंदों दा थिग बेबायदिनो गोबां बेबायदिनो दा गोबां दिनै नोंथांमोननि जिखिनि एक्स एनडिबि वार्कार्सफोर दङ दा बिथांमोना माखासे गाव गावनि जिउ खुंनो थाखाय गोबां खस्थ' मोननायखौ जों नुनो मोनदों मा बुङो सार आङो बिथाङा मा बुंनो नागिरदों हाखु दाखु जाया जोंबो मोनथियो खिन्थु खोथाया जाहैबाय हाखु दाखुनि खोथाया बाद दोन मानो हाखु दाखु 5 बोसोर टाइम मोनबाय बिथांमोना 5 बोसोराव साबैसे बर' सेंग्राफोरखौ रिक्रुटमेन्ट खालायखो बेखौथ' रायजो राजाफ्रा नुदोंना आरो दिनै आं बेखौनो बुंबावगोन जे बिथांमोना प्रत्येक बाराव माने गावसोर मावनो हायैखौ बिपिएफखौ दायखौ जाबसिनानै दोननो नागिरो 17 बोसोराव मा मावखो सोंनो नागिरो 17 बोसोराव मा मावखो होननायनि सिगां नों बबे गादियाव थानानै दिनै बिटिसिखौ सालायदों बेनो 17 बोसोरनि मावनायनि रिजाल्टआ नों दिनै जे बिटिसिनि सिइएम जादों सोरबा सोरबा माने डेपुटि चिफ जादों सोरबा सोरबा इएम जादों सोरबा सोरबा एमसिएलए जादों बेनो 17 बोसोरनि रिजाल्टआ आरो बिनि गेजेरजोंनो दिनै 40टा डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै बिटिसिनो दिनै गथायदों आरो बिटिसिनि पावारखौनो दिनै नोंथांमोना बेखौ लानानै दिनै सालायबाय थादों मोनसेबोथ' पावार बारा फैयाखै मोनसे खोथा आरो बेहाय आं नोंथांमोननो क्लियार खालामना होनो नागिरबावदों जे बेखौ नोंथांनि गेजेरजों आं क्लियार खालामबावनो नागिरदों दिनै बेहाय जायफोर माने मार्टियार्स बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेराव मैखोम बाहागो लानानै जायफोर दिनै जिउ बावसोमदों बिथांमोननि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि नामाव थैनाय सुबुंफोरनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारनि जुगिदि साफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख करै फैसा होनायनि बाथ्रामोन आरो बेबायदि हिसाबै दिनै बिथांमोना माने दायित्वखौ पालन खालामनानै 2023 माबायाव बोसोराव बिथांमोना गासै मा खालामदों 25 कोटि थाखा होदों बे स्पष्ट बे एन्सारा एसेम्बलिनि जुगिदि आं मोननाय बेहाय मा खालामदों 2023 25 एप्रिलावनो बे कुइसनखौ आं लाबोदोंमोन जोंहा एसेम्बलि जादोंमोन बे एसेम्बलियाव आं कुइसन मोनसे लाबोदों बे कुइसन लाबोनायाव आं सोंदोंमोन जे गासै 25 कोटि थाखा बिथांमोना 500 जन मार्टियार्स फेमिलिनो बे 5 लाख करिखौ होनांगौमोन आरो बिथांमोना दा 5 लाख करिखौ होनांगौ बिथांमोना मा खालायखो गासै 25 कोटिनि गेजेराव माने 10 कोटि 5 लाखल' होबाय नाथाय बेनि बेलायाव 10 कोटि 5 लाखल' होबाय बाखिखौ बिथांमोना रिटार्न हरजोबबाय फैसाखौ होआसैनो आरो बिनि गेजेराव रिटार्नखौ होआसै आं बुंगोन बेहाय दिनै बे सुक्तिनि गेजेरजों फैफानाय दिनै थिगासे एनडिबिनि सेंग्राफोरा जेनेबा मार्टियार्सफोरनि लिस्टखौ बिसोर फाइनालाइज खालामनो हायाखै माखासे भेरिफिकेसनाव लेट जादों अब्लाबो नैबे मोनसे होखानाय दंना जेब्लानोखि एक्सबेलटिनि दैदेननायाव फरायसा आफादनि दैदेननायाव जेब्ला आन्दोलन खालामदों बिसि आरो बिटिसिनि गेजेराव जिथु आन्दोलन खालामनायनि गेजेरजों बेहाय मोनसे दिनै मुंख्लंफोरनि डाटा होदों 1987 निफ्राय 2003 सिम मोनसे डाटा होदों बे डाटा बेसेबां सुबुंफ्रा दिनै मुंख्लं जाखो क'क्राझाराव बेहाय होदों 260 जन चिराङाव होदों 181 गासै बाक्सायाव होदों 537 उदालगुरियाव 285 लखिमपुराव होदों 30 कार्बि आंलंआव होदों 28 शिबसागराव होदों सासे मरिगाव होदों सासे नगाव होदों सानै माने गलपारायाव होदों माने 10 जन और दुब्रियाव होदों माने 13 जन सनितपुराव सबसे हाई बेहाय होदों माने 1276 जन होदों टोटल 2624 जन बेथ' आसाम सरकारा बेखौ फाइनालाइज एप्रुभ खालामखानाय मार्टियार्स होननानै डिक्लेयार खालामखानायमोन बेनि गेजेराव बे सुबुंफोरनि गेजेरावनो बै जिथु 15 कोटिनि फैसा जिथु माने बिथांमोना बे बुस्थुखौथ' रानना होनो हायोमोन मानो फैसाखौ रिटार्न खालामफिनखो मानो हरनो हादिया आरो बेबायदिनो सेम दाखालि बावै आं नुबाय नै देग्लायनि बाजेटआवबो 10 कोटि फैबावदों बाजेटआ 10 कोटियाव बिथांमोना गासै बेसेबां होनो हायो 200 जन होनो हाया होमबा 200 जन मुंख्लं नखरनो होनो हायो 200 जन मुंख्लं नखरनो बिथांमोना बेसेबां होखो आं बेखौ मिथिला खिन्थु मुंख्लं नखरफोरनो बिथांमोना
माने 5 लाख होनांगौखौ माने 3 लाख करिल'सो बिथांमोना होनाय जादों आरो मानो 3 लाख होखो 2 लाखआ बबाव गोमाखो ना 2 लाखखौ होफिनगोन ना होफिनला बिथांमोना क्लियार खालायनांगौ 3 लाख होखांनायनि उनाव आरो 2 लाखखौ होबावगोन होननानै क्लियार खालायना होजा बुंनांगौ दरखार गैया मोननांगौ बेलेगा जुदि 5 लाख करि मोनदोंबा बे 2 लाखखौ मोनबावनांगौ बिथांमोना जितु 3 लाखल'सो मोनदों बा 2 लाखखौ माला होगोन क्लियार खालायना हो बिथांमोना बेखौ क्लियार खालायना होथों दा थिग बेबायदिनो माखासे जे नोंथाङा दिनै फोरमायबाय ससियेल मिडियानि गेजेरजों जेखिनि दिनै रिहेबिलिटेसन थाखाय जेखिनि मार्टियार्सफोरबो मोननो गोनां दंमोन थिग बेबायदिनो जोंनि एकर्डनि गेजेरजों जानो थांनाय बुस्थुखौ बैबायदि रांफ्रा दिनै मोननो गोनांफ्रा मोनजोबाखै बा माखासे आदुरा मोनदों दा बेनि बेलायावहाय थिग बेबायदिनो नोंथाङा एसेम्ब्लियाव थांबाय थायो नोंथाङा गोबां कुइसन खालामबाय थायो दिनै नोंथांनि कुइसन खालाम दिनैसिमहालागै जेबो मोनसे एक्सेप्टेन्स जायाखै नामा बिथांमोना गनाया बिथांमोननि खोथा माने गभर्नमेन्टआव जितु बिथांमोना थाबाय पावाराव जे अपोजिशनखौ बिथांमोना रेसपेक्टखौनो होखायाखै आङो दिनैसिम 5 बोसोर जानोसै 5 बोसोरानो जाबाय नङा होमब्ला 5 बोसोर जाबाय नै माने सेप्तेम्बराव जितु इलेक्सन जागोन 5 बोसोराव दिनै बिसोर अपोजिशनखौ जेरैबायदि बुंबाय थायो जेबो कुइसन लाबोआ जेरैबायदि कपारेसन होआ जेबो बुङा होननानै आङो बेखौसो बुंगोन बे बिटिआर सुक्तिखौ लानानै सनितपुरखौ सोनायखौ लानानै जोङो एसेम्ब्लियाव सावरायनांगौ होननानै एसेम्ब्लिनि जुगिदि माखासे सनितपुर डिस्ट्रिक्टनि माखासे जेंनाफोरखौ लानानै मोजाङै माने एसेम्ब्लियाव जों रुलिंआनो जा अपोजिशनानो जा ज'है बेनि सायाव मोजां मोनसे डिसिसन लानानै बिल लाबोनानै माने स्टेट गभर्नमेन्टनो फाथायहरनांगौ लानानै मोजाङै माने एसेम्ब्लियाव जों रुलिंआनो जा अपोजिशनानो जा ज'है बेनि सायाव मोजां मोनसे डिसिसन लानानै बिल लाबोनानै माने स्टेट गभर्नमेन्टनो फाथायहरनांगौ पार्लियामेन्टआव माने बेखौ पास खालामनांगौ बेफोर खोथाखौ जों सावरायनो थाखाय जों सुबिदा बिदोंमोन बिथांमोना जोंनो सुबिदाखौनो होआखै आरो दिनै बे 5 बोसोराव सोंनानै नायथों जों मा सुबिदा बिदोंमोन जोंनो 5 बोसोराव सासे इलेक्टेड सासे प्रतिनिधिनो रुलिंआनो जा अपोजिशनानो जा रुलिंआ बांसिन मोनखागोन अपोजिशनखौ मावनो खाबु मोनागौना दिनै आंनि दनसि समाजाव बिथांमोना दिनैसिमबो आंनि बे एमसिएलए एलइडि फान्डनि अनगायै थाइसेबो थाखा बिथांमोना आंनो फान्ड दिनै बिथांमोना एसअपिडि फान्डनिफ्राय जितु बाजेट जायो बिनिफ्राय थाइसेबो बिथांमोना होआखै फ्लेक्सि स्किम ब्लकनि जुगिदि जिफोर फैयो एमजिएनरेगायानो बुं दिनै पिएमएवाइ न'आनो बुं माखासे आइबि स्किमफोर फैयो आं जायफोर बेनिफिसियारि दुखिया मानसिफोरनो दिनै बिथांमोनखौ होनांगौ होनना बुंब्लाबो दिनै बिथांमोना एक्सेप्ट खालाया थारमाने बिथांमोना डेम'क्रेसिनि माबाखौनो मोजां फल' खालायाखै बिथांमोना कमप्लिटलि भायलेट खालायदों बिथांमोना भायलेसन खालायदों बिथांमोना जायनि थाखाय दिनै बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै गावसिनि दायखौ मालायनाव जाबना होनानै गावसोर एरायनो थानो नागिरनायखौसो जों नुनो मोनदों ओंखायनो दिनै कमप्लिटलि बिथांमोना फेइलर बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हाखादों आं दिनै नोंथां मोनसे लास्ट सोंथि खालामनो सानबावदों दिनै नोंथाङाबो सासे एक्स एनडिबि सोद्रोमा सासे एक्टिभ वर्कारमोन दा बेजों लोगोसे थिग बेबायदिनो मोनसे ससियेल मिडिया ट्रेन्डिं सोलिबाय थादों गोबां माने रायजो राजाफ्रा मोनसे कुइसन लाबाय थादों दिनै डिआर नाब्लाया पेर'लाव 20 दिननि थाखाय गावनि न'खरनि जाथि गोष्ठीखौ लोगो हमनो थाखाय बिथाङा सुटि मोनदोंमोन दा थिग बेबायदिनो गोबां दिनै रायजोफ्रा कुइसन मोनसे लाबाय थादों रावबो दिनै लिडारफ्रा सासेबो दिनै बिथांखौ लोगो हमाखै बा नुजाहैयाखै बा खबर लायाखै होननानै दिनै गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों दा थिग बेबायदिनो दिनै बिथाङा सासे 34 इयार्स संग्राम खालामनानै दिनै बर' हारिखौ मोनसे रैखाथियाव लानानै दोनबोदोंमोन नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंनो सानो बिथाङा फैदों 20 दिननि थाखाय जितु जेलनिफ्राय फैदों पेर'लाव जितु फैदों बिथाङा गोबां मानसिखौ लोगो हमदों बिथाङाबो गोबां न'खर थांदों जों नुनो मोनदों ओंखायनो दिनै दानि सरकाराव थानाया बांसिन दायित्व थाबाय बिथांखौ लोगो हमनानै बिथांनि दुखु सुखु खबर लाहैनांगौआ जोंनिफ्रायबो गोबां मानसिफ्रा थांदों लोगो हमदों आं लोगो हमनो हायाखै जानांगौ अब्लाबो आं बिथांनि माखासे जिथु लोगो हमनाय बिथांजों सावरायना आं मेसेजखौ मोनबाय थादों दिनै गोबां मानसिफ्रा नंखाय खोथा बुंनो हागोन जे जों रेसपेक्ट होयो बिथाङाबो सासे आन्दोलनखारि आं बेखौसो बुंगोन जे बिथाङा थाबनो गबोनांगौ आरो बेखौ सरकारा दायित्व लानानै बिथांखौ माने उदां अख्राङाव लाबोनांगौ बिथांखौबो माने बेबायदि बर'नि गेजेराव खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ आरो नाथाय मोनसे खोथा दिनै बिटिआर एकर्ड बिटिसि गोबां माने मोनथाम एकर्ड जाबाय बिएसि बिटिसि बिटिआर एकर्ड जोंनि बर'फोरनि गेजेराव एकर्डल' जायो नाथाय गोरोबनाय गावजों गाव अनज्लायनाय खौसेथिखौ गुबुन हारियाबो दिनै नोजोर बोगासिनो दङ बर' हारियाव थैजासिम बिसिनाव गोरोबनाय थाया होनना मोनसे कुइसन फैबाय थायो एकर्डआ जालांबाय थादों नाथाय एकर्डनि माखासे इमप्लिमेन्टेसनफ्राबो माखासे जाफुंनोबो जोंबो नुनो मोनाखै दा बेलायाव मा बुंसै नोंथां बे बेलायाव गोरोबनायखौ मा सेन्सआव बुंनो आं बुंनो हाया मा सेन्सआव गोरोबनाय खोथा जों बर' हिसाबै जों बयबो दङ जों बर' हिसाबै जों बयबो गोरोबो राजनितिक भाबै आदर्शआ एसे बेलेग जायो नोंथाङा बुंनो नागिरा राजनितिक भाबै बुंनो नागिराखै होनबा राजनितिक भाबै नोङो दिनै गोरोबनाया मारै गोरोबगोन
BPF नि एजेन्डाया एसे अन्य रोखोमै समाजखौ सिबिनो नागिरदों UPPL बेलेग धरनाव बिथांमोना माने पावार लानानै बेलेग धरनाव सिबिनो नागिरदों दिनै सरकारखौ गावबागाव सरकार लाबोनो थाखाय सेस्था खालायदों ओंखायनो दिनै सम सफैयोब्ला समा थिनोब्ला माबायदि जाहैगोन बिनि रिजाल्टखौ समासो फिनना होगोन दिनै राजनितियाव माब्लाबाबो गोरोबना फैया दिनै हमना ला उदाहरन हिसाबै बे दनसे समस्तिखौनो बुंबाय दनसे समस्तियाव दिनै आं सासे BPF नि केन्डिडेट UPPL आव होगोन सोरबा BJP आबो होगोन सोरबा माने BJP आबो होगोन सोरबा कंग्रेसआ बेथ' बर' मानसियानो जागोन ना बेथ' मोरै गोरोबलायबावथ' बे माने इलेक्सनानो जानाय नङामोन नङा होमबा दा ओंखायनो दिनै बे गोरोबलायनाया बेबायदि धरनाव थाया बेखौ माने डेम'क्रेसि हिसाबै बयहाबो राज थाबाय राजनितियाव बयबो पार्टिसिपेट नाथाय मोनसे खोथा दा बेजों लोगोसे थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव दिनै खौसेथिखौ लुबैनाय हिसाबै BPF UPPL ज' जाबासो जोंनि बर' हारिया रैखाखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसे खौसेथिखौ जों नुनो हासिगोन होनना बुंदों दा बेनि बेलायाव नोंथांमोना बै बुस्थुखौ कनफेयर खालामबा हागोन बायदिखौ नुहुरदों बा बेलेग पार्टिया नोंथांमोनजों हाया बायदिखौ नुहुरदों माबोरै बुंनो सानदों माने जोङो BPF आ स्टेटआ क्लियारखा खौसे जानाया बेबायदि लाइनाव जाया माने राजनितिका माने जेब्ला पावारखौ लानानै जेब्ला जोङो इलेक्सन माने गभर्नमेन्ट सालायनो थाखाय जिथु मोनसे पावारखौ नांगौ जायो बेबायदि हिसाबै दिनै BPF आ आलादायै राजनिति गेलेदों दिनै UPPL आ आलादा रोखोमै राजनिति गेलेदों दिनै बे खौसेया नोंजों आंजों फट बुंबानो जाब्रबनाय बुस्थु नङा दिनै जों खौसे जानांगौ होनब्ला जाब्रबनायनि खोथा नङा गोबां बे हिसाब निकासनि खोथा फैगोन बेबायदि धरनाव थाङोब्ला जुदि बर'फ्रा लुगैनाय बायदियै माखासे जोंनि राजनिति दैदेनगिरिफ्रा जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बयबो मोजां मोनसे बुजाफोरनि गेजेराव जातिखौ मोजां माने बासायलांनो हायोब्ला जों मोनसे फिसा एरियायाव थानाय हिसाबै जोंनि सुबुं अनजिमाया बिराद खमखा बेबायदि मोजां मोनसे बुजाफोराव थानो हायोब्लाथ' मोजांनि खोथा बेहायथ' रावबो अबजेक्सन गैया खिन्थु खोथाया जाहैदों मा जों दिनै खौसे जानो होनब्लाबो जानाय नङा दिनै जोंहा खेमथायाव गैया जों दिनै BPF खौल' खौसे जानांगौ होनबा थाबा जानाय नङा दिनै UPPL आ BJP जों ज' एलायन्स जादों खौसे जानायनि सिगां बिथांमोना BJP गारनानै फैग्रोनांगोन सरकारखौ सिफायग्रोनांगोन सरकार सिफायग्रोनानैसो दिनै बिथांमोना जोंजों सावरायनांगौमोन आरो बे खोथाखौनो जोंनि हाग्रामा महिलारि सारा बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे जोङो खौसे जानोबा खुगाजों बुंबा जानाय नङा जों दिनै गभर्नमेन्ट गैया जोंखौ मानो बायद' खालामबाय थादों जोंथ' रायलायनो हगार हरदोंमोन जोंनिफ्रायथ' थिनदोंमोन रायलायदोंमोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै BPF खौ दाय होबाय थाबाथ' जानाय नङा बिथांमोना सरकाराव थानानै जोंखौ बोरै बिथांमोननि खाथियाव थांनानै रायलायजाबाय थानायखौ लुगैयो बिथांमोना जुदि दिनै BJP जों जुदि सरकार दानो हायोब्ला BPF जों मानो सरकार दानो हायाखै कुइसना बिसोरना BPF आ दिनै 17था मोनदों बिथांमोना 12था बै समावनो सरकार दानायनि गेजेरावनो दिनै बयबो बुंदोंमोन सरकार दानो थाखाय ज' जानांगौ जोंबो बुंदोंमोन सरकार ज' दानसै होननानै दिनै बिथांमोना दिनै BJP जों हाबसननानै खामानि मावो बोरै खौसे जानांगौ जागोन बिथांमोना जोंखौ गारनानै गुबुनखौसो अनसायनानै लाहैबायब्ला बेहाय दिनै BPF खौ दाय खालामनाय मा लाब जानो नाथाय बे बोरै खौसेथि जागोन नाथाय नुनो मोनदों थिग बेबायदिनो दिनै मोनसे रिजनाल पार्टी UPPL BPF जोंनि BTC जोंनि थाखानाय थिग बेबायदिनो दिनै BJP आसो दिनै जोंनि PTC खौ दखल खालामथारनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ थिग बेबायदिनो दिनै बिथांमोना मोनसे रोखा बुंबाय दिनै दिलीप जयकिया दाख्लैबाय बुंदों गावनि जिखिनि मेल जादोंमोन BTC आव जेसेबांखिनि दङ बिथांमोना बिसायख'थियावहाय केन्डिडेट होगोन होनना बुंदों थिग बेबायदिनो उदालगुरिखौ नोजोर होदों थिग बेबायदिनो तामुलबारिखौ नोजोर होदों तामुलपुरखौ बिथाङा बुंदों जेसेबां दङ आं समस्यायाव होजोबगोन आरो बिसोर एलायन्सनि बाथ्राखौ बुङासै थिग बेबायदिनो दा गोबां ससियेल मिडियाआव बुंबाय थादों ना UPPL ना BPF थाङै थुङै बै समा फैगासिनो दङ अब्ला माबाफोर दिनै खहा जागोन नामा सार नोंथांमोननि सायाव BPF आव खहा जागोन बा UPPL आव खहा जागोन नामा बेबायदिब्ला जोङो खहा जानाय जायिया माने आफ्टार माने इलेक्सन बिनि उनावसो जोङो रायजो राजायाव नुगोन मानोना रायजो राजाफोरखौ बिसार खालायगोन सोरखौ क'क्राझाराव सरकार फैजानायखौ लुगैयो दिनै BJP आबो गेलेदों UPPL आबो गेलेनो नागिरदों कंग्रेसआबो गेलेनो नागिरदों दिनै BPF आबो गेलेनो नागिरदों नङा होमबा दा बे BTC खौ सोरनि आखायाव रायजो राजाफ्रा गथायगोन बिनि सायावसो जागोन ओंखायनो दिनै खौसे जाब्लानो जे सरकार दानो हागोन बेथ' नङाना रायजो राजानो मा मावनो नागिरदों क्लियार पिक्चारखौ होनो हानांगोन नोंनि भिजनआ मा बेखौ जों क्लियार होनो हानांगोन ओंखायनो दिनै BPF आ क्लियार पिक्चार होदों नाथाय BPF आ क्लियार पिक्चार होदों ओंखायनो दिनै BPF जों रायजो राजा फैगोन बुंदों दि नोंथांमोननि BPF पार्टिखौबो UPPL पार्टिखौबो बुंदों दिनै पिजुस
हाजरिकायाबो फैदोंमोन दाख्लै बे वाटारनि मिनिस्टार मन्थ्रिया बिथाङा बुंदों BTC खौ जोंसो नोजोर होदों जोंसो बिसोरखौ अनहरबाय थादों होनना बुंदों माखासे जिखिनि मावनांगौफोरखौ जोंसो मावबाय थादों होनना बुंदों अब्ला दिनै मा APPL मावनो हायासै BPO मावनो हायासै नामा BPF गभर्नमेन्ट गैयाना दा गभर्नमेन्ट थाबासो मावगोन बै समनि बाथ्राखौ बै समाव जेब्लानाखि BJP जों BPF सरकाराव दंमोन दसे सम मावदों दायित्व लादों BPF गभर्नमेन्ट सालायनाय समावथ' BJP फैलायनांगौ दरकार गैयामोन ना बेहाय BPF आनो हारसिं दायित्व लादों मावजोबदों रायजोनि समस्याखौ जेसेबां फोजोबनो सेस्था खालामदों दिनै बेहाय दिनै BJP फैनानै जि खोथाखौ बुंदों मालाय BJP गावसिनि एजेन्डाखौ बुङै बुङै रायजोनि गेजेराव खोथाखौ बुंनानै बिथांमोना दिनै इलेक्सन गेलेनो नागिरदों रायजो राजाफ्रा बेसेबां मोनसायगोन बिनि सायावसो जागोन ना इलेक्सन फैबासो बिनि रिजाल्ट ओंखारगोन दा नंखायनो दिनै एखे सरकाराव दङ हमना ला UPPL जों दिनै BJP जों एखे सरकाराव दङ दा UPPL खौ मानो BJP आ सापर्ट खालायासै बिसोर कुइसन ना मानो बिथांमोनखौ माने एखे सरकार खुंनाय मानसिफोरा दिनै माने आलादा आलादा इलेक्सन गेलेनो नागिरो कुइसना बिसो ना दा नंखायनो दिनै आं बुंनो नागिरनाया नैबेसो प्रमद बर'नि सरकारा जे मोजां सालायाखै बिथांमोननि सायाव जिथु मोनसे लुगैदोंमोन बेबायदि बिथांमोना मावनो होनो हायाखै ओंखायनो BJP आ डाइरेक्ट बे खामानिखौ गावसोर मावफैबाय नङाब्ला एलायन्सआ माखौ बुङो एलायन्सआ माखौ बुङो बेखौथ' मिनिङा बे बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि खामानि मावनायफ्राव बेरखांलायबाय थादोंना खामानिखौ बिथांमोना नांगौ बायदि मावनो हायिनि थाखायनो दिनै BJP आ गावसोर एलायन्स थानाय हिसाबै बदनाम मोननायनि थाखाय UPPL नि चेयारमेन मेम्बार UPPL नि गासै दैदेनगिरिफोरा कारापसनाव माखासे बेस्थ' जानायनि थाखाय दिनै BJP आ गावसोर आलादायै इलेक्सन गेलेनो नागिरदों बिथांमोना बेखौ BTC नि सुबुं माहारिफ्रा BTC नि भटार्सफोरखौ बिजिरगोन सोरनो होयोब्ला लाब जागोन BTC आ सोरजों सरकार दायोब्ला मोजां जागोन बेखौ बिजिरगोन ओंखायनो जोङो दिनै जोंहा जोंनि सायाव मोनसे बिसास दं BPO फुल कनफिडेन्ट जों निजानो माने हारसिङैनो सरकार दागोन बिनि थाखायनो जों माने रावजोंबो सहायलायालासिनो रावनिबो हेफाजाब लायालासिनो दिनै जों इलेक्सन गेलेनो नागिरदों बिनि सायाव सोरबाफोर सापर्ट खालायोबाथ' जों बयखौबो वेलकाम जोंबो BPF आ माने रावनिबो सायाव रावजोंबो एलायन्स खालायालासिनो जोङो रावजोंबो एलायन्सआव जों इलेक्सन गेलेनो नागिराखै गावनो सिंगल इलेक्सन गेलेगोन आरो लास्ट नोंथांनाव मोनसे कुइसन जों दिनै बेखौ बे दिनैनि जिखिनि मेल आं बेखौ दिनै फोजोबनो सानदों लास्ट आं कुइसन नोंथांनाव खालामनो सानदों बेनोदि दिनै नोंथांमोननि 17 इयार्सखौ हिसाब होनानै दिनै बिथांमोना एक्जिस्टिं दिनै UPPL पार्टिया गावसोरनि मावनाय दांनायफोरखौ दिनै फरमान हिसाबै मोनसे हिसाब होबाय थादों जों उमुक समस्थियाव जों उमुक मावबाय जों उमुक समस्थियाव जों उमुक मोनसे ओरै मावनो हाबाय गोबां दिनै बिथांमोना होबाय थादों लामा दलं होन स्कुल होन आरो बेजों गोबां जिखिनि जाथावै बायदि बुस्थुआव बिथांमोना दिनै पाब्लिक हेल्थनि बेलायाव दै लोंहोजोबनो हाबाय होनना बुंदों दा थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोना मा थारैनो 17 बोसोरावहाय गामि हाबखावालासिनो बा गामिनि रायजो राजाफोरजों आइ आफामोनजों लोगो हमलायालासिनो बै 17 बोसोरखौ दुखु सुखुखौ एगारहरदों नामा नोंथांमोना 17 बोसोर बुंनानै बिथांमोना माने गावसिनि खामानि मावनो हायिखौ मालायनो दाय जाबनानै एरायना थानो नागिरनायखौ जों नुनो मोनदों आरो दिनै मा मावाखै BPF आ बेखौथ' जों माने गावनो सार्टिफिकेट होना लानाङा ना जे बर्तमान दानि सरकारा UPPL गभर्नमेन्टआ मानो गावखौ लानानै एसेबां सार्टिफिकेट होबाय थादों आं उमुक मावदों आं थुमुक मावदों नोंनि मावनायखौ बे फिथाइखौ रायजो राजाफ्रा नुदोंना नुदों रायजो राजाफ्रा नुवाखै नङा नुदों नंखायनो रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ नैबे सेप्तेम्बर मासाव होथारगोन जिथु बिसायख'थि जानो थांगोन बे होथारगोन आरो नंखायनो दिनै BPF आ जि खामानि मावदों बेखायनो BPF खौ रायजो राजाफ्रा गाराखैना BPF आ नांगौ बायदि नाम्बार्स मोनबाय थादों नांगौ बायदि थांनाय बारावथ' 2020 आव इलेक्सन जानायावथ' BPF आ जेनाखैना UPPL नि बिराद गोजौआव दंमोन आरो एबारबो जेना नंखायनो 17 बोसोर बुंनाया जोंनि थाखाय प्लास 17 बोसोरा मामोन आरो दिनै बे बिथांमोननि 5 बोसोरा मा बेखौ मालाय कम्पेयार खालायगोन बे कम्पेयार खालायनानै बुंगोन नंखायनो दिनै बिथांमोननि खामानि मावग्रा जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना गावनि एजेन्डाखौ लानानै नंखाय बाथ्रा बुंनानै फोसावबाय थानाय माने जोंहा प्लास जानाय बिथांमोना जि बाथ्रा बुंदों मालाय बिजिरदों ससियेल मिडियानि गेजेरजों जि बाथ्रा बुंदों आजिखालिनि जुगाव जाम्बा गैला बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल दं सोर मा बुंनो नागिरदों आखारे इंगिरि मा बुजायनो नागिरदों बेखौ नुबाय थादोंना नंखायनो दिनै 17 बोसोर बुङै बिथांमोना दाय एरायबा थाबाय जानाय नङा 17 बोसोराव दिनै जि मोनसे पजिसन होनानै दिनै प्रमद बर' बिथाङा बे 17 बोसोरनि रिजाल्टनि सायावनो बेस खालायना दिनै बे सरकार सालायदों दिनै EMफ्राबो बेखौनो सालायदों MCLA आ बेखौ लाना सालायदों दा दिनै बे 5 बोसोराव मा मावखो जों बेखौसो सोंगोन ना बिथांमोनाव दा सोंजानायखौ मानो बायो जोंबो सोंगोन रायजोफ्राबो सों जे बे 5 बोसोराव प्रमद बर'आ
प्रमद बर' बिथाङा बिटिसि माने बिटिआर सरकार होनना बुंबाय थायो बिथांमोना थिग আছে बिटिआर सरकारानो जाबाय दे बे बिटिआराव मा मावखो आं बेखौसो सोंगोन मा मावखो जोंनो एन्सार हो बिटिआर सुक्तियाव नोंथांमोना बुंदोंमोन प्रथम नोंथांमोननि खामानिया मामोन 60टा समष्टि बानायनांगौ ओमफ्राय माखासे गामि सोसननांगौ माखासे गामि माने बारायनांगौ बिसोमोन कमिसननि जुगिदि दा नोंथांमोना बेखौ मावनो हायाखै 1500 कोटि बेबो लाबोनो हायासै बेहाय लिरनाय दङ जे मोजाङै लिरनाय दंखायो नै बेहाय माने सुक्तियाव दंखायो एकेबारे माने एनेक्सार 1 2 लिरनाय दंखायो जे एनेक्सारनि 2 आरो 3 आव लिरनाय दंखायो मा मावगोन भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि माखासे स्किम लिरनाय दंखायो बेखौ मावफुंनो हायाखै बिथांमोना दा नंखायनो दिनै मावफुंनो हायैनि दायखौ रायजो राजाखौ बेलेग धरनाव मेसेज होफ्लाना जोंखौ थगायनो नागिरदों आरो रायजो राजाखौ थगायनो नागिरदों नंखायनो बिपिएफनो दायखौ जाबजोबनो नागिरदोंमोनलाय रायजो राजाफ्रा बुजिजोबखाथारबाय नंखायनो दिनै बिपिएफ बा सरकार थानाय समाव रायजो राजाफ्रा बिटिसिनि सुबुं माहारिफ्रा जेरैबायदि मोनसे डेभेलप जादोंमोन बेखौ बावाखैथ' रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर'नि दिनाव नुदों कारापसनाव गासिबो बेस्थ' जाना थानायखौ नुजोबदों आरो नंखायनो कुनु पइन्टै फैबाय थानाय दिनाव इउपिपिएल सरकार फैया माने बे माने रोखाखासै आरो बिपिएफखौ सरकार लाखिनिफ्राय कुनु लाखिनो हाया बिपिएफ सरकार फैखाथारगोन आरो 100% आरो नंगौ थारैनो बे समावहाय जों दिनैनि दिनाव जिखिनि दोनस्रि समष्टिनि एमसिएलए प्रेस मसाहारि जों बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा जों दिनै गोबां बाथ्रा जों दिनै बिथांनिफ्राय मिथिबाय जिखिनि बिथांनि जिखिनि एसेम्ब्लियाव थांबाय थानो बिथाङा जिखिनि अजद होबोबाय थादों जिखिनि कुइसन लाबोबाय थादों माखासे एक्स ग्रेसिया एक्स इनभेफोरनि सायावबो माखासे राङारि फैनायखौ थांफिननायनि बेलायाव बिथाङा जिखिनि जोंनो दुखु फोरमायबाय बा जिखिनि बिथाङा एक्जिस्टिं जिखिनि दा जोंनि बिटिसिआव हाबनाय जिखिनि 60टा समष्टि जानो गोनां 60टा गामि हाबनायनि बेलायाव दानि बिथाङा बुंबाय बिथाङाबो दिनै सासे एमसिएलए हिसाबै गावनि समष्टियाव हाबनायसो बिथाङाबो दिनै राइट्स दङ होनना बुंदों दिनै बिथाङाबो बुंदों कि बेहाबो मोन्थाय दङ गावनि एरियाखौ सार्भे खालामनाय बा खबर लाहैनाय दिनै बे बिथाङा दिनै स्पष्ट भाबै दिनै बिथाङा दिनै फोरमायबाय आरो बेजों लोगोसे थिग बेबायदिनो आर'नाइ खर'नायनि गेजेरजों दिनै बिथाङा जोंनो फोरमायबावदों थिग बेबायदिनो फैगोन बिसायख'थियाव दिनै बिथांमोना लार्जेस्ट मेजरिटी लानानै भटखौ देरहागोन होनना बुंदों आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंदों जिखिनि मावनो गोनां खामानिफोरखौ बिथांमोना फैबाय थानाय समाव सरकार फैयो मावगोन होनना बुंदों आरो थिग बेबायदिनो थांनाय बोसोर 17 बोसोराव बिथांमोना मावाखैना गोबां मावदों होनना दिनै बिथाङा फोरमायदों थिग बेबायदिनो जों दिनै प्रेस मसाहारि सारनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिबाय थिग बेबायदिनो जोङो माखासे दानफोरनि उनाव जोङो बिथांजों आरो बेबायदिनो मोगा-मोगि लागोन आं बे समाव नोंथांखौ खुलुमबाय जोंनि बे आर'नाइ खौराङाव बेसेनोसै थेंक इउ दे खुलुमबाय आर'नाइ खौरांनि नोंथांनिसिम नोंथां न'खरनिसिम आरो साफ्रोमबो आर'नाइ खौरां नायगिरि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिम जासिहरबाय थेंक इउ